बे बेलासि समावहाय आं मिडिया पार्सन बिथांनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबुंखाथा ओनसोलनि सिरिसबारि गामिनि राजिब बसुमतारी बिथाङा गावनि न'खरनि हालोद बा रांखान्थि अबस्थाया मोजां नङैलाय गुजरातआव खामानि नागिरनो थांनानै नैबे रङिया स्टेसनावहाय 18 खालारावहाय सेप्तेम्बरनि 18 खालाराव ट्रेन गाखोनानै बिथाङा गुजरातनि राजकट होननाय स्टेसनावहाय थांनाय 21 तारिखआव सौहैदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा बेराबल होननाय जायगासिम थांदोंमोन आरो बेनिफ्राय बिथांमोना जि जायगायाव खामानि मावनो होननानै बा कम्पानियाव खामानि मावनो होननानै गारि गाखोदोंमोन बे बेराबलनिफ्रायनो बिथाङा दासिमहालागै गोमानानै दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों दासिमहालागै कन्टेक्ट खालामनानैबो मानसिखौ मोनाखै आरो नागिरब्लाबो जों मोनाखै। बेखायनो जायफोर बर' फिसा बिथांमोना गुजरातआव खामानि मावनो दंहैयोब्ला बिथांमोना जेन नैबे राजिब बसुमतारी मुंनि बिजाथिखौ जेन मोनफ्लांबायोब्ला जेन जोंनो नागिरनानै हरफिनो आं बेखौ नोंथांमोननिसिम नैबे मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। आरो कन्टेक्ट नाम्बारा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बारावनो नोंथांमोनहा रायलायहरनो हागोन बा दैथायहरनो हागोन। बे कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 8473 जासिम अराय समसिम नेनानै थागोन। मोसासो आं मोसा